তিনি বোবাগ্রা বীর বিক্রম কিশোর মানিক্য দেব বর্মানি ফিল সারা চিথাম তংথক আচাই মাসাল 19 अगस्ट 1908 बिसिनि सालो बोफा महाराजा बीरेन्द्र किशोर देव बर्मा ताई बोमा महारानी अरुंधति महादेवीनि नखनुखुंगो आचाई फायो हा बोबाग्रानि फान मानमानि उलो किसा जोरानि बिसिंगनो सामंग फोनांजागिया आ जागा रत्न टी गार्डेन साखाम बेदे एडमिनिस्ट्रेशन बलंगनो मोथांना बागै एबा बलंगनो मोथांगै नारकना बागै कताल रायदा आकरक स्नाम जाखा महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य देव बर्मानो हिनु हास्तिनि फादार अफ मडार्न आर्किटेक्ट तामनि हिंके बो कथां तंफुरुनो त्रिपुरा हास्तिनि जत हामक्राइनि सामुं रकनो चेंगै कलांखा आबुनि बिसिंगो अंखा ताबुकनि एमबीबी कलेज नर्थ ईस्ट इंडियानि पुइला बिरखुं खोला महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट ताई धर्मनगर बो हाइनो स्नामजाखा बीर बिक्रम इंस्टीट्यूट महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्यनि तंथक फिल सारा चिथाम आचाइमा सालो स्रांचाति चैनलनि बखाक्तैबो बोबाग्रा नुखुंनो दै हास्तिनि जत लुकुरकनो खा काहामबाय हामजाक मा हामारि याफारु